राज्य सभानि एमपि रेनगोरा नार्जारिया बिटिआर एकर्ड सिंनि स्पेशल पेकेजनि सायाव सोंथि दैखांदों। रेनगोरा नार्जारिया बिटिआर एकर्ड सिंनि स्पेशल पेकेजनि सायाव सा सानजा ओनसोलनि जौगाथाय मन्थ्रि बिफाननिसिम सोंथि दैखांदों। बिथां रेनगोरा नार्जारिया सोंथि खालामदों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अफ आसामनिफ्राय 1500 कौटिनि मावथांखि मोनदों नामा, जायखौ 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्डआव सागान होनाय जादोंमोन। जुदि मोनदोंब्ला बेनि फोरमाना बबेयाव होनना सोंथि खालामदों बिथां रेनगोरा नार्जारिया। आरो बे सोंथिनिनो फिननाय हरदों सा सानजा ओनसोलनि जौगाथाय बिफाननि रायजो मन्थ्रि डक्टर सुकान्त मजुमदारा। बिथाङा फिननाय होदोंदि आसाम सरकारा बिटिसिनि सिङाव थानाय ओनसोलनि जौगाथायनि थाखाय 3 बोसोरनि थाखाय बोसोराव 250 कौटि रां थि खालामो आरो भारत सरकारा बे एखे समनि थाखाय बोसोराव 250 कौटि रांनि उफ्रा बिबां होयो होनना फिननायनि गेजेरजों फोरमायहरदों बिथां डक्टर सुकान्त मजुमदारा। आरो बिथाङा फिननाय होबावदोंदि मिरु सरकारनि 750 कौटि रां बाहायनायनि गेजेराव मिनिस्टार अफ डेभेलपमेन्ट नर्थ इस्टार्न रिजन 720.99 कौटि रांनि मावथांखिफोर मोनदों, जायनि गेजेराव 62.79 कौटि रांनि मोनथाम थांखिफोरखौ दिनैसिम गनायथि होनाय जाबाय आरो 658.20 कौटि रांनि आद्रा थानाय मोन 11 गनायथिनि गुबुन गुबुन थाखोआव दं। आरो 220 बिटिसि पेकेजनि सिङाव गनायथि होजानाय मावथांखिफोरनि सोमोन्दै जेबो फान हगारनाय जायाखै, मानोना आसाम सरकारा 2024 मायथाइनि डिसेम्बर दाननि 12 अक्ट'सिम रांनि थाखाय जेबो दाबि खावलायनाय जायाखै होनना एमपि रेनगोरा नार्जारिनि सोंथिनि फिननाय हरदों बिथां डक्टर सुकान्त मजुमदारा।